जोंना डिउटियाव थांनो ओंखारगासिनो देलायगासिनो एकदमबारे हेल'लाय देलायखांबा आंहा दासो सिखारदों सिथर जागासिनो बिना आंथ' दासो सिखारदों गैया माने नै सिखारखांनानै मालाय थांसिगोन आंनाथ' 11:00 आखायानो जारायगोजासै नै आयो नायजाला सिथर जाजोबथारदों बेना आंथ' दासो सिखारदों मा खालामबावो दासो दरजा खेंनो नायदों गथ'फ्रा बैयाव मन्दिर दं नालाय फुङावनो दामथारो एकदमबारे दावरावनो हेलो लोगोफोर गुड मर्निं फैलायबाय आरो डिउटियाव ना बेरे फुंजानि फैनांलायबाय बे 8:00-7:00 टाइमाव माने उन्दुनोनो थोआथाय जोंना ओमफ्राय टाइमानो बे टाइमावसो ना बिराद मेंबाय साइकेल सालायनानै लामाया गोजौथार एकदम बिराद मेङो आरो साइकेलखौनो सालायबाय थालाना न'आव थाबाबो साइकेलफोरखौनो सालायनाय जायामोन दा एकदम साइकेलखौनो सालायनो हाला आरो ओरैबायदि मेङो रावबो फैथ'वाखै दा रावबो फैखाय एसे जिरायनो मोनबाय आरो खुलिफैथ'वाखै डिउटिया 8:30 खुलिनांगौ आरो जोंना 8:30 खुलियो 8:30निफ्राय जोंना 1टासिम जायो 1टानिफ्राय 4टासिम माने 1टायाव ओंखाम जानो ब्रेक मोनो आरो 3 घन्टा मोनो ओमफ्राय 4:30 खुलिफिनो आरो 4:30निफ्राय हरनि 9टासिम दा ओंखामबो मोनजाबोआसै दाहायसो जाहैनोसै र' फुङावबाथाय सिखारनानै ओंखामफोरखौनो संनो बायो हिनजावफ्राबो सिखारनो नागिरो आरो संनो सिखारनो नागिरो आं होनो संनाङा उखैया होननानै बुङो आं 1टासिमखौलाय मानो उखैनो हुदायानो गैखाया नालाय जानायनि न'फ्रावबो हुदा गैयामोन नालाय ओंखायनो संनाङा होननानै बुङो आरो बेहाबो खामानि मावनानै मेङोना बिसोरनाथ' आरो जिरायनो मोना खामानिया गोरा नङाबाबो जिरायनो मोना नालाय गसंनानै खामानि नायबाय थानांगौ कास्टमार नायबाय थानांगौ बेल' नालाय बिसोरनाबो थेवब्लाबो आं बेखौ सिखारहोआ आरो फुङाव मानो होनोबा बेना डिउटिया एकदम बेनाबो 11टानिफ्रायनो रानिं 8टासिम जायो नालाय गसंबाय थानाय ओंखायनो फुङाव एसे आराम थाथों साननानै फोजाया आरो आं जायखिया ओंखामफोराथ' उखैखाया साराबो सफैबाय जोंना दे दा लोगो मोनफिनसिगोन दा लोगोफ्रा खुलिग्रोनोसै आं लोगोफोरनि गासैबो खुलिखांनानै खामानिया सुरु जाजेनबाय आरो हासिब सिबखांबाय माबा माबि बेखौबो हासिब सिबजोबनांगौ नालाय जोंनो सिबनांगौ दस्रा गैया नालाय सिबग्रा जोंनो सिबजोबखांबाय आरो सिबजोबखांनानै दा कास्टमार फैबा दा कास्टमार एटेन्डल' खालामनांसिगौ आरो ओमफ्राय सोरनिबा डिलिभारिफोर फैबा हम डिलिभारि खालामनांगौ आरो जोंना खामानिया बेनो दा लोगोफोरनि भिडिअफोरबो हगारनो मानो आंनाव रिसार्ज गैला दा मानसिफोरनि हटस्पट लानानैसो हगारनांसिगोन आं भिडिअखौ लाबोबाय थानो मोननाय नंला आरो सोरनिबाफोर हटस्पट लोगोफोरनि मोनोबासो हगारनो हासिगोन लोगोफोर नेबाय थादो जोंनि भिडिअफोरखौ नेबाय थादो आरो रिसार्ज सोनो मोनबा भिडिअफोरखौ बानायनानै आपल'ड खालामबाय थानोसै खर'बो सादों एकदम मुलिखौनो बावबोदों आं मुलि लायै लायैसो फैखायो नालाय डिउटियावनो दिनै एकदम मुलिखौनो बावबोनानै दङ बिराद खर' सादों दिनै खर'आनो एकदम इमलिसो जानांसिगोन नै इमलि थिंख्लाङा नैबे थिंख्लांखौसो जानांसिगोन खर' सानाय मोनदों गोखैफोर जाबाय एसे सागायो खोमा ना गोदैसो बेबो ओरै गासिबो नै फिनेलनिफ्राय लानानै सार्फ एक्सेल पाउडार माबा माबि गोजा आरो
खर' सानायखौनो मा खालामबावनो आं खर'आनो सागानो रोंला बोरैबा जानानै थाबाय बे माबानिफ्राय थै होनायनिफ्रायनो एसे बोरैबा जादों आरो आंनि देहाया थै होनायनि उनाव एसे थिगानो दंमोन लासै लासैसो दासो एसे बोरैबा मोनलांना होनदों आरो देहाखौ नर्माल दुरबल मोनदों थै होखांनायनि उनाव आङो माने बिदिनो मास मोननै मोनथाम गोरलैजों थाफाबाय थाबायना फिसाजोजों थाफाबाय थानायाव एसे जानाय लोंनायफ्रा थिग जायाखैमोन बे समनिफ्रायनो एसे दुरबलानो दुरबल जादों आरो दा खर' सानाय मानाय प्रेसाराबो बेयावनो एसे बारासिन जालांबाय जिरायनानै गसंबाथाय एकदम आन्दां मिन्दां मोनो प्रेसार खोमा बेनो जै जिरायनानै फटकके गसंबाय एकदम गोलैनो नागिरलायो आरो मा खालामबावनो खस्थ' मस्थ' लानानै खर' सानायफोरखौ लानाबाबो डिउटियाव फैनांगौ जाबाय आरो ना लोगोफोर माथो खालामनो गावनि गोरिब अबस्थाखौ लानानैथ' उफाय गैयाना मावखानांगोन खामानि माथो खालामबावनो खस्थ' मस्थ' जुजिलांनोसै मुलि जायाबानो दा थानो हाया आरो खर'आनो एकदम दैलिक मुलि फाट्टायानो लाबाय थानांगौ दिनै हाखु दाखुजों बोरैबा बावबोगारबाय थ' लोगोफोर दिनैनिफ्राय आङो भिडिअखौ आपल'ड खालामनो मोनथ'नाय नंला मानो होनबा रिसार्ज गैला लोगोफोरनि हटस्पटफोर मोनोबासो आं खालामनो हासिगोन नोंथांमोना जोंनि लाइभ भिडिअ बा ब्लग भिडिअफोरखौ नेनानै थाबाय दा नाजागोन जों मालायफोरनिजोंबाबो हगारनो थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं दे लोगोफोर बिदिबा बाय बाय